खुलुमबाय स्टुडियो दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा स्पष्ट बाथ्रा बुंदों जाय बाथ्राया सम सम जोंनि बर' हारिनि एबा बर' हारिनि गेजेरनि दैदेनगिरिफोरनि गथ' गथायनि जा बिजोंखौ लानानै जा गथ' गथायखौ फोरोंनाय बिजोंखौ लानानै सम सम गेजेर गेजेर दान्थे बिदान्थे ओंखारलायो बर' बिजोङाव फोरोंनाय इंलिश मिडियामाव फोरोंनाय बेफोरखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जायो नाथाय बे समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा स्पष्ट बाथ्रा बुंदों जे रावनिबो गथ' गथायफोरा गावनि बिजों फरायनानै रावनिबो गथ' गथायफोरा बर' बिजों फरायनानै जाम्बा जाम्बि जाया गोबां जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोरा थासारिया मोजां नङाब्लाबो मोजां नङा बेखौ जों थिक खालामनांगोन एबा मोजां खालामनो नाजानांगोन नाथाय बर' बिजों फरायनानैनो गोबां एसीएस गोबां एपीएस पास जानाय एबा उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोर ओंखारबाय एबा दं होननानै बे समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जों बर' बिजों फरायनानै गावनि बिजों फरायनानै मालाब्लाबो जाम्बा जाम्बि जाया होननानै रोखा बाथ्रा बुंदों मानो होनना बुङोब्ला जोंनि बर'नि गेजेराव सम सम बर'नि माखासे दैदेनगिरि लिडारफोरनि गथ' गथायफोरखौ लानानै एबा गोनां गैयैखौ लानानै बिजों फरायनायखौ लानानै बे समाव गोबां दान्थे बिदान्थे जानायखौ जों नुना मोनो बेनि गेजेरावनो नीलकान्त गयारी बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे जों बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगोन बर' बिजोंखौ जों फोसाबनांगोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों बर' बिजोंखौ लानानै जोङो बिजों फरायनानै रावबो जाम्बा जाया रावबो जाम्बि जाया राव सोलोंनाय इंराजि सोलोंनायखौ जोङो गुरुत्व होनांगौ हिन्दीखौ जों गुरुत्व होगोन नाथाय जोंनिया नाम्बार 1 जाबाय जोंहा बर' बिजोंखौ जों गुरुत्व होगोन आरो होनांगौ आं दिनै बेखायनो रायजो राजाखौ स्पष्ट खावलायदों जोंनि आइ आफाखौ आं स्पष्ट खावलायदों जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो जानो नाङा गिनो नाङा जे बिजों फरायनानै रावबो जाम्बा जाया दिनै जोंहा गोबां साइन्टिस्ट दङ दिनै जोंहा गोबां माने आईएएसफोर दङ एसीएसफोर दङ बर' बिजोंनि फरायसालिफोरनि जि अबस्था जिनाखि थाथाय आं दहायबो लेक्साराव होनदों जे बे मोजां नङा आरो जोङो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जों लाखिनांगोन मानोना बर' बिजोंनि फरायसालि थाबासो जोंनि गेजेराव बर'नि माहारिबा थागोन जोंनि गेजेराव बर' हारिनि रावा थागोन जोंनि हारिनि गेजेराव बिजों थाब्लासो जोंनि रांखान्थिया मोजां जागोन मानोना दिनैनि दिनाव 90% बर' साख्रिआवलाफ्रा फोरोंगिरि जानानैनो रांखान्थिखौ मोजां खालामनो हादों बे बाथ्राया स्पष्ट आरो बेखायनो नैबे बाथ्रायाबो स्पष्ट जे जोङो बिजों फरायनानै रावबो जाम्बा जाया रावबो जाम्बि जाया राव सोलोंनाय इंराजि सोलोंनायखौ जोङो गुरुत्व होनांगौ हिन्दीखौ जों गुरुत्व होगोन नाथाय जोंनिया नाम्बार 1 जाबाय जोंहा बर' बिजोंखौ जों गुरुत्व होगोन आरो होनांगौ आं दिनै बेखायनो रायजो राजाखौ स्पष्ट खावलायदों जोंनि आइ आफाखौ आं स्पष्ट खावलायदों जोंहा बेवहाय जेबो गोनो गोथो जानो नाङा गिनो नाङा जे बिजों फरायनानै रावबो जाम्बा जाया दिनै जोंहा गोबां साइन्टिस्ट दङ दिनै जोंहा गोबां माने आईएएसफोर दङ एसीएसफोर दङ डक्टरफोर दङ बिथांमोना माखासेया माने बर' बिजों फरायनानैनो फैदों बेखायनो बेयो मोनसे अमुलक बेयो मोनसे गिनाय बेखौ जोङो गोसोआव लाबोनो नाङा बे सन्देहखौ जों गोसोआव लाबोनो नाङा